खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै दिनै फिन 4 घन्टा सोमावसारनो थांखि लानाय खालारखौ सोलायनाय जाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाबथानानै थानाय जेंनाया दिनैसिमबो सुस्रांजायाखै। दिनै बिटिआरनि राजथावनि क'क्राझार देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गासै 4 घन्टा सोमावसारनाय हाबाफारिखौ खुंफुंनो एबसुनि साखाफारा जानाय खालारखौ सोलायनाय जाबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुलुगसोलोंसालिनि बिसि लाइस्रुम लादु सिंनि हेंथायै आरो मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लाना हरखाबै 4 घन्टा सोमावसारनाय बे हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। मख'नो गोनांदि फैगौ 5 दिसेम्बर आरो 6 दिसेम्बराव बारग' एनडिबिफोरनो सरकारनि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ आबुं महर होनांगौनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै दिनै फिन 4 घन्टा सोमावसारनो थांखि लानाया खालारखौ सोलायनाय जादों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपिन बर'आ फोरमायनाय बायदिब्ला सोमावसारनाय सम आरो खालारखौ थाबैनो फोसावगोन होनना बुंदों। नैथियाव दङ गवायाव जानाय वाक' इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिपआव बाहागो लाना देरहासार जानो हानानै दानसोरां नार्जारिया हरखाबै रुंसारि जानाय जिउ गैयै देहाखौ न'खराव लाबोनो थाखाय बिटिआर सरकारा आखायाव लाबाय। बिटिआर सरकारनि एमसिएलए पबित्र कुमारा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला दानसोरां नार्जारिनि दुखुथिया न'खरखौ बिटिआर सरकारा उननि समाव नांगौ बायदि मदद होगोन होनना मिथिहोदों। थामथि खौराङाव दं जोंहा तिनिसुकियानि आसाम अरुणाचल बर्डाराव सासे आलफा आइ केडारखौ हमदों। आसाम राइफल हानजाया तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय जागुन ओनसोलनि आसाम आरो अरुणाचल सीमा साखाथियाव मैया सासे आलफा आइ केडारखौ हमदों। बिनि मुंखौ गिरिन्द्र सेथिया होनना मोनथिनो मोननाय जादों। बेखौ जांगानि गामिनि थागिबि होनना मोनथिनो मोनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिनिफ्राय गंसे 9mm पिस्तल गंसे मोनदों आरो 3 गोथां गुलिबो मोनदों। बेखौ हमनो थाखाय आसाम राइफल हानजाया मोनथि मोननानै थिंखुफानि रिजार्भ फरेस्टआव अपारेशन खालामनो आरो जागुन होननाय जायगायाव बेखौ हमनो हायो। ब्रैथि खौराङाव दङ डिब्रुगड़आव मोनसे जाथाय जादों। बे जाथायाव पुलिसा सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। डिब्रुगड़ जिल्लायाव न' बिगोमा आरो भारा थाग्राजों दावराव दावसि जायो। दावराव दावसि जानायाव न' बिगोमा आरो भारा थाग्रानि गेजेराव बुलायलायनायबो जादों। रागा जोंनानै भारा थाग्राया न' बिगोमानि हिन्जावखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबो, जायनि जाहोनाव न' बिगोमानि बिसिनि जिउ खहा जायो। बे जाथायखौ मोनथि मोननानै पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो भारा थाग्राखौ एरेस्ट खालामो। भारा थाग्रानि मुंखौ राजिब सुक्रम होननानै मोनथिनो मोनदों। बाथि खौराङाव दं जोंहा बाक्सा जिल्लानि सुबुनखाथायाव मैदेरनि उदखारजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय फब दक्षिण खुसि गामिनि मिस्टि नार्जारिया मैया फुंनि 4:30 रिंगायाव हाग्रानि मासे मैदेरा बुथारना गालाङो। दा साननैसो सुबुंफोरा गोबां मैदेरनि उदखारजों सोरबा जिउ खहा जानांदों आरो सोरबा गोबां न' बां, मैगं थाइगं आरो माइ आबाद बायदि गोबां खहा खालामजाबोनायफोरखौ नुनो मोनबोगासिनो दङ। द'थि खौराङाव दं जोंहा सिबिएसइनि 12 थाखोनि सोंथिलाइ बिलाइखौ लानानै जेंना सोमजिदों। सिबिएसइनि 12 थाखोनि आनजादाव गुजरात दाङाबाजिखौ लानानै सोंथि सोंनाय जादोंमोन। आथिखालाव बेखौ लाना जेंना सोमजिखांदों। बेबायदि केसा नुजाथिनायनि उनावनो बेबायदि सोंथि सोंनाया गनायजाथावै आरो गावसिनि बिथोन होनायनि बेरेखा होननानै फोरमायदों। बेजों लोगोसेनो सिबिएसइआ बुंदों दि बेनि दायनिगिरिनि सायाव नायबिजिरनाय जागोन होनना। मख'नो गोनांदि सिबिएसइनि सोंथि बिलाइनि सोंथि सोंनायाव 2002 मायथाइयाव गुजरातनि दाङाबाजि जानायाव सोरनि सरकारा दंमोन होनना सोंदोंमोन, जायनि थाखाय बेफोरबायदि जेंनाया सोमजिदों। जोबथा खौराङाव दं जोंहा बाक्सा जिल्लानि मुसुलपुराव उदखार खालामबाय थानाय हाग्रानि मुफुरखौ हाग्रा बिफान, पुलिस बिफान आरो एसएसबि हानजानि गोब्राब नाजानायनि गेजेरजों मैया हमनो हादों। मख'नो हागोन दि बे हाग्रानि मुफुरनि उदखाराव फब बेंनाबारिनि सनाराम ब्रह्मखौ गाग्लोबनायनि अनगायैबो माखासे गोबां अमा बुथारनानै उदखार खालामबाय थादोंमोन होनना मोनथिनो मोननाय जादों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदों होनना। जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक होदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो। गोजोन्थों।